खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि इउटिउब चेनेलाव आं नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोन सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैनाया बेनो जोंहा दिन न' खाथिनिनो आरोना बिनानाव जायो बिथांखौ हाबा हरसिगोन। दा बेनिखायनो दिनै बिथांखौ एसे माने मा होनो मेहेन्दी लागायदों आरोना मेहेन्दी फुनना होदों देलाय होदों। बिनिफ्राय गाबोन सोरांसि अखा नायब्लानो बिथांखौ माने बिलाइ हरसिगोन आरो बिथांखौ रौता लदाबारि होनो बे जायगायाव माने बिलाइ हरनो नागिरदों आरो दा माबायदि आथिं आखाइयाव मेहेन्दी साजायदों बेखौ नोंथांमोननो देखायग्रोनो नागिरबाय। लोगोसे गाबोन माबायदि थांनाय जायो बेखौ नोंथांमोना फारियै नुलांगोन आरो नोंथांमोना अब्ला नायबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअनि गेजेरजों। एसे खामानि मावहांदों गाबोननि थाखाय बिथिं हिन्जाव लांनो फैग्रा आरो दोनलांग्राफोरनो एसे ओंखाम जाहोगोननो दा बिनिनो एसे खामानि मावदों। होमब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ फारियै नायलांबाय थादो माबायदि जायो बिनानावनि जि गोथार जुलि बियो। आंखौबो माने जायगासिम थांफानो खावलायदों बिनानावनि हाबा हिसाबै आंबो थांफानोसै जायगासिम माबायदि जायो माबायदि खुङो हाबाया। अब्ला नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांदो थौदो। लोगोफोर जोंना हिन्जाव गोदान दोनैनो नागिरग्राफ्रा ओंखाम जादों ओंखाम जाग्रोना लादों आरोना हिन्जाव गोदान लांगोन गारिया बेनो नै लोगोफोर बेयावनो थिखोना लांगोन।
ओइ हिन्जाव गोदान ओंखारदो दे गोख्रै साना सानजौबाय ओंखारदो दे ओइ हिन्जाव गोदान ओंखारदो दे गोख्रै साना सानजौबाय ओंखारदो दे थांनायनि समा जाथारबाय ओंखारदो दे ओइ हिन्जाव गोदान ओंखारदो दे जुलिया जाखांबाय बे न'आ दिनैनिफ्राय नोंनि नंला जुलिया जाखांबाय बे न'आ दिनैनिफ्राय नोंनि नंला ओइ हिन्जाव गोदान ओंखारदो दे गोख्रै साना सानजौबाय थांगासिनो लोगोफोर बारा गोजान गैला मोनसिगोन नै गामि हाबबाय आनि सिगां मोनसिगोन बेखौ बारनानै मोनगोन आरोना थांगासिनो नै दा आदा ड्राइभारा सालायगासिनो नै थिग दङ नै बाजैमोन दङ आइमोन दङ गासिबो दंजोबो नै थिग दङ माखासेया बेलेग गारियाव गाखोबाय दायो थांसै नेनानै दङ हनै बैराथिफोरा न'मा न'नि दरखं मोखाङाव ओइ हिन्जाव गोदान नोंखौ दिहुननो नेनानै दङ हनै बैराथिफोरा न'मा न'नि दरखं मोखाङाव ओइ हिन्जाव गोदान नोंखौ दिहुननो लोगोफोर जोङो मोनफैबाय हौवा गोदाननि न'आव नै दायो हिन्जाव गोदानखौ बरायना लांबाय माबायदि जायो नोंथांमोना भिडिअखौ फारियै नायलांबानो जाबाय गेटआव बेबायदि साजायदों लोगोफोरनि गेटआव बेबायदि डेक'रेसन खालामदों मोजांखौनो खालामदों आरोना गेटआवबो जोबोद समायना खालामदों सिङावबो नायनोसै दं